हेल' गाइस, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। नै दा हर जालायबाय आरोना, ओंखाम ओंख्रि संगासिनो आङो। ओमफ्राय हासबेन्डआ दाउ दानगासिनो आरो दाउ बेदर जालायनोसै जोंहा। दानबाय दं दे, र' खोन्थाहैनि आङो। जालायनोसै जोंहा दाउ बेदर, दाउ गोदाबाय बा। दे माखौबा दानबा माथो बेदर बुरजा जायोनो। बेदरा बेखिनियानो ल'खा बोरै बारायनांगौ जाखो? लक गैयाथ'। माथो लक नांलायखो? मा दं? लक फोनांनो। ओमफ्राय नोंलाय मानोथो होलायखो लक? खालामनो होखादा? दे माजों जागोन ओमफ्राय? हेलौ मामादे मानिमुनि सुनोसै आं सुवाखै। नै मानिमुनियाबो सुनोसै सुवाखैनो। जाबाय नै दानखांबाय। ओमफ्राय बे बुस्थुखौ आंल' मोनजाबाय थागोन दा होनानै। बेखौ मोनजागोन, ओइखौ मोनजागोन, सब आंनि फालायाव गोलैजोबगोन इयो। जाग्राखा नालाय। आं जाया, ओमफ्राय आंनावसो गोलैबाय थायो। ओमफ्राय आंनो हायो, ओमफ्राय आंनावनो गोलैयो। गावनो हायो गावनो लायो। लायाथ' आं लानाया, ओमफ्राय बोरै गोलैयोथाय लायाबाथाय बोरैथो नोंनो हायनांगौ, नोंनावनो गोलैनांगौ जाखो? सिख्लाबसोबाबो गोलैथारगोन आरो बे बुस्थुआ। नै लोगोफोर, बेदरा रेडि जाबाय। ओमफ्राय नै सामब्राम, पियाजि, सामब्राम, बानलु ससे होबाय आङो। हासबेन्डआ बानलु आलु एरनायखाय। ओमफ्राय नै इयो मानिमुनिजों बेजों संनोसै आरो। नै दा सारायखौ जानहरबाय आं। दुंबायबो दां साराया, आं दुंबाय, थाव होबाय थानोसै आं। थावा दुंबाय, होनोसै जानाय होबाय। दुंबाय आरो थावा। जोंना सिमपोल जाहैदों लोगोफोर। बारा मस्ला मस्लि होनानै जाया, मस्ला मस्लि होनाय जानो हाया आंना बोराया। सिमपोलसो जायो आरो जोंहा, मस्ला मस्लि होफबना जाया। बेदरखौ हरबाय आङो। संख्रि होनोसै। ना बुजुयदो नामा? माखौ बुजुयखो? लोगोफोर बियो आराम खामफ्रामबाय। मानिमुनि होनोसै आरो आङो। मानिमुनिखौ होबाय आङो। बानलु ससे एवदोंमोन आङो, इनो गुजुबाय दङ। बानलु ससे थांनाया थां बानलु ससे होनायानो बिदिया जाथारबाय सोरबा। बानलु ससे होदोंब्रा आङो, ओमफ्राय नो एवनानै गुजुगासिनोसै। नै लोगोफोर, आंना ओंख्रिया मोनबाय। जानोसै दा। गोदै मैगङा बुरजाद्राय जाबाय खोमाहाय। जाबाय थानोसै, जाबाय थानायखौथ' देखायबाय थाला आङो। दैखौ जोब्बाय नै। आंना फिसाजोआ माबा जादु खालामोनो दे। देलै दे। औ आया इदिबा गोथां नुयो आया। मेजिक देखायदो। आया मेजिक। बा माथो ओरैबा ग्रिन नुयो, ओरैबा फुस्ला नुयो। आया मेजिक। दोखो उन्दुना लाबायो। माला उन्दुगोनथाय दा हराव? नोङो माला उन्दुबावगोन? नायबाय दं। बा मेजिक देखायदो जोंहानि आनैया मेजिक। बिबो जायो लै नोंनि खोमा औ गासिबो जायोब्रा इलाय। रेड वाइट मेजिक रोंबाय दे आंनिया। जाखांबायना ओंखाम ओंख्रि? ओमफ्राय माला उन्दुबावगोन नों दा?
उन्दुना थादो मामा सानाव दोखो उन्दुना थाबाय ओमफ्राय दा उन्दुला आरो नोंसो उन्दुआखै आं दा उन्दुखानोसै आंहा नोंहा थाबाय था न'खौ नेनानै थाबाय था दै आंहा बिदि उन्दु बिदि उन्दुसो होनदों आरो दे हा गुजुनाय जादों एकदमबारे जि फानना लालायनांसिगोन गारमाया इलुबाय दं ओरै गस्लाखौलाय मानो फुनांगौ जाखो गुजुनाय जादों आंहा जिसो बानायनांसिगोन दे मोसाग्राफोर फैदों मालाय दावराव जादों दे ओमफ्राय गारां गारायालाय दे गारां गाराखौ फरायदो गुसुं गोलावआलाय गुसुं गोलावखौलाय मानो बावगारबाय दङ जिसे जिद' नैजि थामजि ब्रैजि ब्रैजिस्नि बाजि द'जि स्नि दाइन स्निजि स्निजि